Hello लोगोफोर आंनि गोदान ब्लगाव बरायबाय नोंथांमोनखौ नै आं दिनै आङो हरसिंगा थांनो नागिरदों बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामसै नै साननैनि थाहैगोन बेखौनो आं शेयार खालामनो सानबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' बिदिब्ला थांनोसै मोनफैबाय नै जोंहा माजो स्टेशनाव लोगोफोर जोंहा आङो दहाय लानानै बगर जाबाय 9:22 नि ट्रेना बेसेबांमोन 12:52 आव जाहैदों जोंनि माजबारावनो ओमफ्राय बेयाव मोनफैनाय माने 1टा बारबाय आरो ओमफ्राय हायबाय ओमफ्राय दसे जबाय गिर्जा हारि जाखांबायमोन केक हारि जाखांजोब्बायमोन आरो ओमफ्राय जोङो जेबोखौनो नुफैस्रायासै माने हायबाय दसे जबाय ओमफ्राय ओंखाम जाखांबाय दायो नै दसे बार लादों ओमफ्राय दा थाबायनो थांगोन ना गामिथिं ना मोनजाबाय दाउ बेदर मोनजाबाय अमा बेदर मोनजाबाय ओमफ्रायो मुरि खान्था ना खर' होनना ओमफ्राय लाब्रा दालि ओमफ्राय बिलाहि माबा आसार ओमफ्राय मिस्टि मोनजाजोब्बाय दा लोगो मोनगोन र' नै लोगोफोर जोङो दायो बेलगुरि गामिनि सौकाया ओइयो सौकाया ओमफ्राय जोङो साहा थाबाय फैदों मा खालामगोन मा थागोन मोनजोब्बाय बरिंनो नै सासे लोगो सिनाय मोननाय दंमोनलै खाथिनि बेहाय होनदोंमोन लोगो हमनायदोंमोन दाबो मोनफैया 10 मिनिट होनबाय थादों पास जाबाय नै टावार खाथियावनो दंफैयो आनारस फिथाइ नै जोंहा बार्थडेनि आगै न'नि आगैथ' जाया बिमादैसो जायो ओमफ्राय बिनि नै गस्ला हारि मा होनो प्रेजेन्ट होफैनायफोरखौ आनबक्सिं खालामदोंमोन नै बेयावबो नै आरो दंबावो खर' आइथिं नायबाय था नोंथांमोना नै जोंहा इसोर सानैया जायालाबानो जि मबाइल नायबाय थादों ओमफ्राय आंहाथ' जागासिनो नै आंहा नै बियो खिनो नामायदों खिनायाव आं भिडिअ लागोन थांफागोन बे नों नायबाय था नोंसोर हाबदो न' खिनो थाङा जों माबा मोनसे खामानि मावनोसो हायदों अमाया ओइ गिनाङा बेनो जाबाय नै खैजोमा बाहा हानगोन इयावसो दै लाबोदों हाबा गोजां जोंहा बिदै नङा खैजोमा बाहा दङदां ओइ एखेयानो जागोन नामा
गिदिरलाय दंमोनलै फिसा गिदिरबो दङ गिदिरखौ नांगौमोन आं गिदिरखौ गैया गोजौना गैया बिनि उनाव थांनाय बियो ओइ सायाखै बथल ओइ सायाखै नायनो खाथाव ओइयाव दङ माहा ए माबायावसो गोलैबाय ना खननो हागोन लाना साइसिन दा ओमफ्राय दा ओमफ्रायलाय हाया Konstans sana. Oh. Gigi ya. Ya. Gigi. Nggak udangan kah? Này sang hàng khám sản chứ nhớ không mà biết đó bây giờ đâu biết đó anh già cái gì mà biết được có này sẽ là già cái gì này sao sẽ hello là cà phê nơi station đừng phải là như sang hạ nô thằng phun để xây đặc lý như ba để hai này về lúc riêu hai này là sang ởคนในท่าใบคนนี้ไปได้ไปท่าใบเพื่อนไม่อยากเดียวไปร้องเพลงเงินดอกแค่แค่เวลาเราทางไปไฟได้เยอะหอมบาร์เร่แต่หอมบาร์ที่นี่อันนี้ไฟได้เยอะเวลาเสร็จมันนี่ฟัสตอนนี้เทรนด์เรื่องทางเสร็จสเตชันเนี่ยไปสเตชันเอาเทรนด์เนี่ยไปวิสัยสับขนาดนั้นเลยวิสัยคือแล้วกันที่จะถึงนะจังหาไปกันนี้ที่สุดค่ะแล้วมันดังมาสั่งแรงก็เหมือนกันนี่ฉันแรงขึ้นแล้วอะไรกันนี่ข้าสัมผัสมันไปข้าสัมผัสมันกัน Benar.